Bodo gwjwntwng mana nak lakukan aku seorang berapa jadi kurang nangkau. Khulumbai. मा मुं फंबायनिया? आंनि मुङा दुलुर। आच्छा फंबाया बबे गामिनि जाखो? आं गामिनि नामखौ बावबाय। मोजां जोबोद गामिनि मोजां नामा नामा? नङा होमबा? दा फंबाया जोंनि गेजेराव मा टेलेन्ट दिन्थिनो नागिरदों? आं सल' खननो बिराद मोजां मोनो हिप हप मेथाइ। आं हिप हपार यो दे होमबा फंबाय खनदो। अराव हांना ब्लाव ब्लाव सावदो संख्रि एसे सामब्राम एसे हाना दोनखादोसो नोङो अमा बेदरा मोनबाय ग्लासा लादो आबगारिखौ लुदो अमा बेदरजों जौजों गब गब लोंदो ओइ फंबाय मा अडिशन होफैनाय जाखो बिलाय? मा जौ सेरेब? होद अडिशन होनो फैनायावलाय मा जानला मालाब्रा। ओइ नों नोमफानि नाम्बारा हरलाय। होद मा पुलिस बायदि सोङोब्रा होद थांसिलां। ओइ थांदो गानजारु। नेक्स्ट। खुलुमबाय आंनि मुङा लैथो बर' आं खान्थालपारा गामिनि आं बेहाय दोंसे मेथाइ खननो फैदों। आच्छा माब्लानिफ्राय खनफेरा? आं सिगाङाव गामियाव गोबां मेथाइ खनबोबाय आं गोबां मोजां मोनो मानसिफ्रा आंनि मेथाइ खननायखौ बेखायनो आं बेयाव मेथाइ खननो फैदों। दे स्टार्ट। गलाब मदिरा नोङो नोंनो आंनि जिउ गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ नोंनो नामा आंनि जिउ गलाब मदिरा नोंनो थार आंनि जिउ दारा रा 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 गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ। बिराद मोजां जाबाय। Boria. खुलुमबाय। नेक्स्ट। खुलुमबाय मा मुं फंबायनिया? आंनि मुङा दाखोर। आच्छा मा गामिनिफ्राय फैदों? आं खाटाखौ गामिनिफ्राय फैदों। वाव जोबोद फैदों जोबोद बुरजा फैदों नोंसिनिफ्राय। मा खालामनानै देखायगोन नों जोंनि गेजेराव? आं मेथाइ खननो मोजां मोनो। आं उन्दैनिफ्रायनो हब्राबोदों मेथाइ। मेथाइ खोनासंनो मोनसिगोन। दे नायनो लुबैथारबाय खनदो। Bodo gwjwntwng mana nak lakukan aku seorang mana nak lakukan aku seorang mau jadi kurang nangkau berapa jadi kurang nangkau. Cut. मानो एसे रागा फंबाय? आं मेथाइखौ बिदिनो खनखायो। दे उनाव रिजाल्टखौ खोन्थानाय जासिगोन। आं सेलेक्ट जायाबा नोंसोर सानैखौ नायगोन आं। नेक्स्ट। खुलुमबाय मा मुं फंबायनिया? आंनि मुङा बंला। फंबाया अबे गामिनिफ्राय? गामियालाय दङ मानो नांगौ? दा फंबाया जोंनि गेजेराव मा दिन्थिनो फैदों? आं दा मोनसे मिउजिक खोन्थानो फैदों। हाब दिनै जोंनि गेजेराव सासेल' मिउजिक दिन्थिनो फैदों। दे फंबाय दे। आयौ नुबाय आंनि आसि बिमाया गैला। आं दानो बेखौ जाखांहोफिनगोन। आयौ नों हायो हानायाथ' हाया। खामानि गैया। थांदो खामानि गैया नों। दुगाद्रायलै मानसिया। मालाय ओइ थांदो। नेक्स्ट। खुलुमबाय सारमोन। फंबायनि मुङा मा? आंनि मुङा बयलार। बहानि? आं माबा गामिनिफ्राय फैदों। माबा गामि? बुजियासै फंबाय। मा गामि होनदों? गामिनि मुङानो माबा गामि। गामिनि मुङानो माबा गामि। माबा गामि? खोनाफेराखैना? दा फंबाया जोंनि गेजेराव मा दिन्थिनो लुबैदों? आं बेयाव मेथाइ खननो फैदों। आं मेथाइ खनबाथाय हाजोनि दाउसिन दाउलायाबो दालायाव बायो। आं सल' खनबा आरो मानसिफ्रा बिराद मोजां मोनो। नंगौ नामा? दे होमबालाय जोंथ' नायनो लुबैनाया हाथारला ने? दे स्टार्ट खालामनो हासिगोन नों फंबाय।
तुझे देख देख सोना तुझे देख देख सोना तुझे देख देख सोना तुझे देख करे जाना तेरे जिंदगानी तेरे संग बिठाने तुझमें ओ बेसी बावबायलै बावबाय बावबायना दे खनफिन तुझे देख देख सोना देख देख सोना तुझे देख देख जाना मैंने जिंदगानी तेरे संग बिठाने तुझमें है बस मेरे जानी जिया तारकन जिया तारकन जहाँ है जोबोद मोजां बरिया दे थेंक इउ